Bajai. खुलुमबाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बाजिमोनहानावसो दंफैयो आरो आङो फिसा दिनैहाय ओंखाम गोरलै ओमफ्रायहाय आङो फैग्रोमोना साहा फुदुंनाय खामानि मोन्दों आरो गाइखेर साहा फुदुंदों माने बेयाव माखासे मैगंफोर हागासिनो दङ बे मैगं हाग्राफोरनो गाइखेर साहा फुदुंदों बिदिब्ला आं भिडिअखौ नायलांबाय थादों र' साहाखौ देखायनि आं एसे गोदौहांबाय नै आंना गोदौबाय एसे माने बेयाव गाइखेर साहा लोंखानाय माबा साफात दंखायोमोन आरो बेयावनो होबाय आङो गारासै साफातखौ ओंखाम गोरलै जानाय बोथोर सफैलायबाय जायै जायै नै जोबलायलायसिगोनसो आरो ओंखाम गोरलै जानाय बोथोरा ओमफ्राय बाजिमोनहाना दा फुजारिफोरा हजों गामिनिफ्राय एसे फैयो नालाय मोनफैथ'वाखै एसे बेलासि जासिगोन आरोना बिस्राना फुजाया दिनैना नायलांबाय थादो भिडिअखौ साहाया रेडि जाबाय नै आंना गाइखेर साहाया मुरिजों हैनोसै बिसोरनो ओमफ्राय मुरिया मैगं हाग्राफ्रा সিহঁতে বেছি লয় চবেই মানে সেই পচন্দ ইমান কিয় নহয় ইমান পচন্দ আৰু কলা কাৰণে ভাল পাই তয়ো কলা ময়ো কলা একেটা বিলৰে মাছ नै मा जादों आरो फिसौ मोनाखै मा जादों बाखा माबानि हाया जाबाय मा होनो प्रेक्टिस टिउसन लादों ना सोलोंदों बैसो जायाबा हागोन जों बैसो जाबा हालिया आं बानो हाया आरो आंजों गथ'फ्रा बाजाया मिरदाङाथ' थैनोबो गाखोआ आंनि बिखौ बिबैजों खारो बिबैजों हाग्राफोरा नै जि सान्दुंआवसो हाहोखादों सान्दुं नांजोब्बाय सान्दुं नांखागौ माथो बांद्राय जाथारबाय खोमा सासे साइकेल हाबजोबबाय दासो फैदों नै बाजै सिख्लाया मा खालामना फैदों नों मेंब्रें इमान साइज नुदों साफा आन्थादों नै नुगोन दे हाबायाव बेनो थिखांना होयो आंखौ देनां नायनांगौ आरो मा मोजां नुदों गय नायथुन आरो सोबता गोलैयो दे आदा गुसाबो আছে आसलते More problem lo. सामब्राम गुफुर उननानै लाखाबाय ओमफ्राय नै बेयाव जिरा ओमफ्राय हाइजें ओमफ्राय बानलु सब उननानै लाखाजोब्बाय आरो दा संनांसिगौल' संहैबाय थानोसै बेजा जाथ'बाय दे लाब्रा भाजिनि थाखाय नै जाखाजोब्बाय हाखाजोब्बाय ओमफ्रायहाय नै बिजा हांसो नै हांसो गोदाग्राया हांसो बेदर बेजा मासे आरो नै बेजा मासे बेजा नायलाय बाजै एसे खेबसे दे Đây. Nói rồi này cái sụ. Ồ, các bạn. Đồ đi thử nào. 캡신 좀 역할은 나가지. 사불리. Kita pohon boleh. Sopai boleh. Sopai deh. Apa ini? Itu sini lah, Allah dah boleh. Sila. Ay, tapos nito. Ay, tapos nito. Oh.
Bay nè, thôi. Cái con không đó. Nó không ăn lắm lên. Nên gì mà? Cái nó cái chuyện thôi thôi á. Nó có ít. Video nya tuh sih jangan. Malang dia pesta. Bal no bor bonat. Akan dia ini sih sambal tuh gede. Bonat ঠিক no bor. Con này nó phải ra đấy. Con này nó đi đi là cái gì? Vậy đi. Vậy đi. Đây, đây hoa. Nếu nó mà bắn nó làm. Đã ra đường rồi. Itu mangkok di boleh bu? Oh, mangkok. Pura dikisi na nai. Bayar di situ kita nala bu. Terus bucang sungai hang dene. ইয়ার হলো আছে Ha? ইয়ার হলো Mukha দেখাব লাগিব। তো খন্দ মার লাগিব বা। ইয়া, লাগিব আছে। মাই দিও। হাতটো ইমান হিলি আছে তো ভাবছো। হিলে মানে এনেকা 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 কৰিলে ভিডিঅ' বেয়া হৈ যায় না Oh. Kamu sekilo bilang apa tadi? Muncul lagi tutup. Mulai labrak lagi. Kerja segini ya? Itu kamu. Kabul ibu labrak ya. Lagi dia. Pak, nak kasih nak Video na na. Baik, udah teman. Baru kok dia. yang ini benar deh. Lagi. Kamu semua lang balang sih. Buka itu itu. Mau apa nanti? Dulu kan ada Dulu, Korea bilang important lagi. itu paling aku. Beli dulu udah nah. Kuat pada dulu. Bijing sulang makadu. Dari sini mana? Khusliya busung dry jalan nih bijing ini. Mama kan khatau punya Khado. Mudah khasku mana? Makanan lawal. Itu bantu tuh. Ini halal nih. Mana ida kapan dah. भूख लगी सा है यार कुछ क्या दिखाई दे अरे बहुत खाया था
माबायदि जायो लाब्रा संनाया जाथ'बाय दे ओजों Tindakan trading lagi. Kira kita ambil kono. Maunai dangnai संनाय खावनाय लाहार फाहार ओमफ्राय आङो बेजाहाय कुकाराव दालि रुना होबाय आरोना मोननैथिंबो ओमफ्राय अगदाबावहाय दा थाव सेरैसिगोन आरो ओमफ्राय नै आङो मा सङो हांसोनि आथिं गांखं बिबु थै नै एवनोसै सिङावनो एवनोसै हांसो आथिं खर'नि थाखाय नैबे पियास मस्ला मस्लि एरबाय आङो एवना होनोसै पियास मस्ला मस्लि होनानै थावखौ एकदम नुला आरोना थावखौलाय जि मेला होदोंमोन आं होबाय आथिं गांखं गोथाव मोनोसै ओमफ्राय जि सान्दुं नांफैनानै बोरैबा मोनखाबाय ओमफ्रायहाय नै लोगोफोर दा माने न'नि फुजाखौ आं एसेल' भिडिअ लानो मोनबाय आरोना एकदम एसेल' ससेल' लाबाय फुजायाथ' बिराद गोबावमोन ओमफ्राय आं जा ओंखाम ओंख्रि संनानै माने न'नि फुजा होनायखौ दसेल' लाबाय आरो जोंना माने बिसिना बाजिमदाना बोरमा बलि होयो आरो ओमफ्रायहाय दाउबो बलि होयो बेसो हरै आवगायनि नियमानो दं आरो बिसिना दाबो ओमफ्राय आङो बांद्राय मोजाङै फुरा भिडिअखौ लायासै ओमफ्राय बोरमा दाननायखौबो एसे बोरैबा मोननानै लानो हायासै आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो जाय खालामाखै मस्ला होआखै दाबो होगोन ना र' दोनथ' होगोन जायाखै र' होआखै दासो एवखांदों दा मा खालामनांगौ बै आं देखो लाबोनो बुंदों मस्ला होनोसै दै होनोसै ओमफ्राय या माखौ होदोंथाय ओइया बायखौथ' आं नांगौ दै गुदुं आं मालाय देनायखौ आंनिया बानलुआ बेगराव गुन्दै जानांगौ आं दाननाय मानसि हांसो बिजां खालिया आंनि मासेथाय हांसोआ माथाम हांसो आं बवाखसै ओंखाम गोरलैनि बोरमा बलि होदों हांसो दाउ माइनाव बोराय माइनाव बुरैखौ दाउ दानदों माइनाव बुरि मावैनाय बोरायनो गुफुर दाउजो माइनाव बोराय राम बुरि आंनि बर'आ गोदोनिफ्रायनो बलि बिदाना दङ नालाय बेनिखायनो दासिमबो गारनो हाया दाउदै गोदान गारनो हायाखै दाबो बेनिखायनो दोनो गारबाला बिपद माने मा बाय होनो नामा दानो जायाखैनो आरो ओंखाम संनायनि खबाल जोंनिफ्राय थांबा आरो जों दाउ दाननाया मा जाखा हांसोआ नोंसोर मानो मान लायाखै होनदां जोंनि माना नोंसिनि मानखौसो बिदों आङो मान होफैखा दाबो हाथु खेरायाखै नै माना बिसिनिया जों लाखांबाय सानैजों 500 500 लानाय जानाय नङा दे आं ससेल'सो संनो मोनदों दे खोन्था बिलाहिजों ना फान्थाव एम्बुजों होनो बर' फान्थाव एम्बु होनो फान्थाव एम्बु ओमफ्राय मटर ना ओमफ्राय हांसोजों आलुजों ओमफ्राय ओंखाम संबाय दाउ एवबाय दालि संबाय आरो हांसोनि आथिं गांखं एवबाय दा बोरमा दंबावो आरो ओमफ्राय लाब्रायाबो मोनबाय मोनजोब्बायानो मोनबाय ओमफ्राय
फुजा होखांबानो जानोसै जोंना संनाय खावनाया मोनजोब्बाय आरो गासिबो मोननानै नै दसे जिरायबाय उखुन्दैजों खोमसि नुबाय गासिबो मोनजोब्बाय आरो माबा संबाय हांसोजों आलुजों संबाय ओमफ्रायहाय बयलारलायनो ना मटर ओमफ्राय बिलाहि संबाय आरो ओमफ्राय हांसो बेदरनि आथिं गांखं बिबु संबाय दालि संबाय लाब्रा संबाय ओमफ्राय दाउ लकेल एवबाय आरो ओमफ्राय नै दा बाखि दङ बोरमाया माने फुजा होनाय बलि होनाया एसे देरि जादों नालाय दा खालि बोरमाल'सो संनो गोनां दं आरो ओमफ्राय बेनो आरो संनाय खावनायफोरा संनाय खावनाय जाजोब्बाय लोगोफोर दा आङो न'आव एसे थांनानै फैनो मोनगोन ना मोनला मिथिला आरोना राजानि जोंहा एग्जाम जागासिनो दङ ओमफ्रायहाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंबो दङ आंनावहाय बिदिनो एसे हांसो बेदरनि मा होनो गांखं बिबु आथिं बेफोरखौ एवबाय आरो आङो ओमफ्राय दालि संबाय ओमफ्राय लाब्रा सारा सब मोनजोब्बाय आरो ओमफ्राय दा आं थांसै बिदिनो सबबो मिलायनानै संलायलायबाय आरो दा भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर माने जानाय लोंनाय आं बेफोरखौ भिडिअ लानो हानाय नंला जाखिनि हायो एसे बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै भिडिअखौ लानाय जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर ओमफ्राय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय बिथिं सबबो जाजोबगोन खालि जुनाखि जानाय नङा